आं दिनै बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायनो सानोदि मैया 2:02 रिंगायाव जिल्ला UBPA मोनसे डक्टर गाम्बारु सारनि सायाव मोनसे एलिगेसन लाबोदों। आं दिनै बे UBPF इउनाइटेड बर' पिपल फेडारेसननि जानानै जिल्ला आफादनि जानानै बेखौनो बिथांमोननि सायाव खेंफोरथि होनो सानदों। बिथांमोना जे डक्टर गाम्बारुखौ बिथांमोना मोनसे सिटल कम्पानिनि फार्स्ट पार्सनलि माने सिटल कम्पानिनि एन्टारप्राइजनि सायाव मोनसे एलिगेसन लाबोबाय थादों। बे एलिगेसननि सायाव CM भिजिलेन्स होनाय जादों गभर्नमेन्टआ। बे CM भिजिलेन्स गभर्नमेन्टआ होनायनि एगेन्स्टै 15 सेप्तेम्बराव बिथांनि न'आव थांनानै सिग्रोमहैदों। बिथांनि न'आव थांनानै सिग्रोमहैनायाव भिजिलेन्सआ जेबो एभिडेन्स मोनाखै। बे मोनैनि जाहोनाव आं बेखौसो खावलायनो नागिरदों, बिथां जिल्ला UBPOनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना जे मानो डक्टर गाम्बारुनि सायाव आबुल थाबुल बखिनानै माखासे पलिटिकेल षड़यन्त्र लानानै बिथांखौ पलिटिकेलि मार्डार खालामनो थाखाय मानो हास्थायबाय थादों, आं बेखौसो बिथांमोनाव सोंनो नागिरदों। दा बिथांखौ पलिटिकेलि षड़यन्त्र खालामनानै बिथांनि जिथुनाखि मावनाय, बिथांनिखि आदब खायदाजों मावनाय बर' हारिनि थाखाय मावनायखौ पलिटिकेल मार्डार खालामनायनि जाहोना बेनोदि बिथांमोना BKWSC खौ माने UBPOआ थोंजोङै माने सालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोनहा जे बुंदों डक्टर गाम्बारु सारखौ 140 कोटि आरो गेजेराव बिसोर बिदिबो बुंनो हमो 70 कोटिनि बिथाङा मामला दङ, केस मामला दङ। दिनै मोनसे एलिगेसनाव मोनसे जोंनि BKWSC कसारि काउन्सिलाव बिथांमोना इन्टारिम काउन्सिलाव 13 कोटि 50 लाखल' लाबोनो हादों। बोरै डक्टर गाम्बारु सारा 70 कोटिनि मामला बोरै फैनो हाखो? दिनै बेबो जोंनि मोनसे सोंथि सोंलु। आं बिथांमोनखौ ओरैनो सा साज्रां माखासे खोथाफोरखौ मिथिया हसिया बिथांमोना जे डक्टर गाम्बारु सारा 70 कोटिनि बिथांमोना केलेंकारि दं, 140 कोटिनि माने बिथाङा माने गावनि राइटिं पिडआव लिरनानै माखासे कम्पानिनिफ्राय सुबिदा आदाय खालामदों होननायफ्रा बे मिसा। बे ओरैनो कमेन्टमेन्टसो होदोंमोन बिथांखौ जे BTRनि बाहेराव माखासे स्किमफोरखौ नोंथांमोना सुजुग सुबिदा लानो हायो होननानै मोनसे स्किमसो मोनसे एनाउन्स होदोंमोन। दिनै बिथांमोना बेखौ मा खालामदों उलुटायै बिथांमोना डक्टर गाम्बारु बिथाङा 70 कोटि माने सिटल एन्टारप्राइज कम्पानिनिफ्राय माखासे फैसा सुबिदा आदाय खालामनानै बिथाङा मन'जोब्बाय जाजोब्बाय होननानै सा साज्राङै बिथांखौ CM भिजिलेन्स होदों। नाथाय CM भिजिलेन्सआ बिथांनि न'आव थांनानै बिजिरनानै मोनबाय जे बेहा जेबो एलिगेसन गैया। जुदि एलिगेसन दंमोनब्ला, दुर्निति दंमोनब्ला बिथाङा दिनैहाय बोरैहाय ब्ला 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 माने गासैबो गंफ्रोमबो जिल्लायाव UBPF आफादखौ दाफुंनो हाखो? इउनाइटेड बर' पिपल फेडारेसन आफादखौ बोरैहाय रायजोनि सिगाङाव दानो हाखो? बिथाङा जुदि डिप्राइभ मोनसे काउन्सिलाव जुदि डिप्राइभ खालामदोंबा बिथाङा दिनै गिदिंनो हायामोन। बिथांखौ एरेस्ट खालामगौमोन, बिथाङा न' सिङावनो थानांगौमोन, बिथाङा जेल सिङावनो थानांगौमोन। दिनै बिथाङा बिन्दासनो गावनि बर'नि गांनाय उखैनायखौ रायजोनो माखासे फोरमाय होगासिनो दङ। मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै आनसलिकखौ लानानै डिस्ट्रिक्टखौ लानानै गासिबो दाफुंजोबनानै होनाय जाबाय आरो फैगौ समाव जोङो जनाय आरो सिलाफोथारखौ दाफुंनानै होनो थांगासिनो दङ। बेयावबो जोंनि जिहेतुनाखि UBPF आफादा गाजा गोमजायै बाहागो लागोन होननानै आं जिल्लानिफ्राय नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिना होनाय जाबाय। आरो बिथांमोना जे UBPOआ आं आरो गलेयै खेबसे बुंबावनोसो लुबैबाय, बिथांमोना मानो जोंखौ जों अस्त्रधारि आफाद नङाना? जों मोनसे समाजनि गणतन्त्र मुगायाव बयहाबो रायजोखौ सिबिनो थाखाय बयहाबो मोन्थाय दङ। नाथाय दिनै फाउन्डार हिसाबै दिनै डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङामोन BKWSCनि दानि एक्जिस्टिं सोलिबाय थानाय बे BKWSCनि मिहिनीश्वर बसुमतारी बिथांनि आखान्थि डक्टर गाम्बारु मोसाहारिया सेक्रेटारिमोन।
बे सेक्रेटारि बिथां फाउन्डारखौ दिनै माने फिसा फिसा इस्युनि थाखाय माने एरख'नानै होनो मोनखो? जाहोना मा? जाहोन नागिरनानै मोनाखै बिथांमोना। दिनै जाहोना मा जादों? सिटल एन्टारप्राइजनि सलारनि मोनसे केलेंकारियाव बिथांमोना एलिगेसन लायै लायै फिसा फिसा इस्युखौ लानानै दा बिथांमोना जोंखौ माने अर्गानाइजेसन खालामबायगासिनो दङ। रायजोनि सिगाङाव मिसलिड खालामगासिनो दङ। दिनै रायजोआ बुजि मोनबाय। रायजोआ बुजि मोनबाय UBPO आफादा मा मावनो थांगासिनो दङ। UBPO मा मावनो फैगासिनो दङ। गासिबो सिनारिफोरखौ नुनाय जाबाय। बिनिखायनो जों रायजोखौ बांद्राय गोबाङै जोङो बुरखायलायनांगौ गैया, बुजायनांगौ गैया। रायजोआ जोंखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होदों। आं बेखौ आंहा बे आफादाव जोबोद गोजोननाय दङ। मानो होनबा रायजोआ जोंनि माखासे गांनाय उखैनाय जिथुनाखि जोङो ओंखारबोदों रायजोनि थाखाय बेखौ हेफाजाब होदों। आं रायजोनिसिम रोजा रोजा साबायखर। आरो मैयानि खेंफोरथि 2 बाजियाव बिथां UBPO दैदेनगिरि बिथांमोना जिल्लानि जानानै होदोंमोन। बेनि खेंफोरथिखौ आं दिनै बेखिनियावनो गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन। आं दिनै बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायनो सानोदि मैया 2 बाजि